लाबोफाबानो जाथारोमोन। दे मालाबा फैलायगोन। दाथ' नोंहा थाबैनो हिनजाव गोदान जानो बावलादे आरो। आब' नोंबायदि मा बुङो? नै आगै, थारैनो आं बे खबरखौ खोनानानै जोबोर खुसि। इसान साराबो राजि जाबायबालाय। ओमफ्रायथ' आं दाबो हाखु दाखुसो मोनबावदों आब'। माने एसे उनावबाबो जागौमोनदां। दे नाङा दे। आं माथो बेसे नेबाय थायो नामा? आरोथ' बेसे थाबावनांगौ जाखो? जाबाय दे, आइखौबो सिन्था खालामनाङा नोङो। जों दङ ना, नोंबो दं आंबो दं। अब्लाबो दे आब'। नोंसिनि हाबाखौ धुम-धामै हरनोसै, गिदिर खालामनानै। आरो दे, इसान साराबो जोबोर मोजां मानसिखा, नोंखौ जोबोर खुसियै दोनखागोन बियो। राजायाबो थाब फैथोंसै आब'। औ फैगोन। ओमफ्राय गासिबो थिगैनो दंना आब'? दंसाबो दे आगै, बिदिनो गेजेराव। गाज्रिद्रायबो नङा, मोजांद्रायाबोथ' बिदिनोसै। आंबो मा थांनो सानो, ओमफ्राय नै समासो मिलायथ'वासै। दे थां मालाबा। हाबानि सिगांबो खेबसे थांग्रो, आं लेंहरगोन ना? औ दे। आंथ' मा बुंबावनो बे मेहेरखौलाय, जि फैसा लाङो बियो बिरन बिफानिफ्राय। मालाय बोरै हरालासे थानो, फिसालाबो जाहैबाय। आब' बेनोथ'। अब्लाबो गुमैखौ बांद्राय हरबाय थानो नाङा, नंनायनि नङिनि बिदि बिरनबाय थायोब्ला। बेनोथ' आरो। दे आं एसे मैथा एवहैग्रोनि, ना सायखांखाबायमोन आं दहायो, ज्रोम मैथाजों नाजों जालांनोसै। नाखौ एसे लांफादो दायो आब' थांबा, मिन्थिबाय? हाबाब सायनायावनो नै खोनालायबायानो जोंनाबो। मामिखौबो सायफानो थिनबाय आङो, गैया। नै मायबा अबहायबासो थानांगौ होननानै थांबाय दहायो। देहाय बिहामजो, हाजोंफोरनो हायो दसेनो सायनो, हामाथो। दानिफ्रायनो खामानिफोरखौ एसे रोंथों होननानै थिनखायो आङो एफा एनै। औ, हा मावनायफोराबो मोजाङानो, सोलोंनायफोरालाय सोलोंखानांगौआनो। गावबादि जाजानो गिबायब्रा बे आयै, गोदो गावहासो बिदिमोन ना। नंनायालाय नंगौ सोरां, नङाखौथ' बुंखाया आङो। नाथाय अब्लाबो आंनि आबै इलिसाया बेफोरबायदि जानाय नङा दे आरो। ओरैनो जेखौ थिनो बेखौनो मावनो नाजाखायो, रोङाब्लाबो। ओमफ्राय साहासो लोंगौमोन नामा दा? आं फुदुंहैगौमोन लोङोबालाय। लोंनायाथ' लोंनो सानदोंमोन, दे अब्लाबो सायग्रोनोसै नै, जोबखासिगोनानो। ओमफ्राय सासेयालाय मालाथो फैबावगोन जाखो बाय? हा नोंलाय फन हराखै होनबा? गोसोखाङाखै बे आयै। ना सोरां, नोंबो थांफाबानो जायोमोन अब्लालाय। औ आफा सोरां। मानसियाथ' दहाय फन हरदोंमोन आङो, फैगासिनो होनदोंमोन। दासो गोसोफोरखौनो मोजां मोनो हायाबा, नोंसोरखौ बेफोरबायदि जमा संसार मोजां जाफिननाय नुनानै। आयै, आंबो नुबोला मोजां मोनो दा। दे आफा सना, बेफोरबायदिनो सनानि संसार मोनजालांथोंसै। आयै, ना जेनिबो दावराव दावसि, ना जेबो दुखु? नाजानोसै आयै, मा जायो आरो। आब' मेहेरखौबो बुंबाय बायो आङो, बांद्राय आल्थु फाल्थु दाजा आबौ होननानै। मानिया माथो नोंसालायालाय? आंनावथ' आरो फैसा बिबाबो आं बांद्राय हरखाया नालाय, नोंनाव बिना लांसै बेखायनो। नै सोरां, माब्लाबा एसे मोजां बुजायफिन उन्दैखौ। देलै जेबो साननाङा आयै, उन्दै मानसिना। सरि दे लोगोफोर, जों भिडिअनि गेजेरावनो हाबसननाय जाबाय, नाथाय जों गोसोखौ गाज्रि मोनदों आरो ना। नैबे जोंनि भिडिअ बेफोरबायदि कमेन्ट हरग्राखौ जों बुंनो सानदों। बिमाखौ लानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंहरनायखौ स्क्रिनावनो होना होखाबाय। बेफोरबायदि एसेबां हामा रावखौ माबोरै बुंहरखो नोंथाङा? जेखौखि बुङा मानो, नाथाय बिमाखौ लानानै मानो बेफोरबायदि रावखौ बुंहरनांगौ नोंथाङा? मा नोंथांनिया बिमा गैया नामा? बिमाखौ लानानै एसेबां बेफोरबायदि लाजि फोनांहरनाय राव बुंहरनो? जों नोंथांखौ मा खालामदों देनाय? ना मायबाफोर बुंदों ना मादो? एसेबां जोंखौ बेबायदि हेट खालामनो, बेफोरबायदि कमेन्ट लिरना हरनो? अन्नानै प्लिज जों रिकुवेस्ट खालामो नोंथांखौ, बिमाखौ लानानै बेफोरबायदि राव बुंहरनो नाङा आरोना। जोंखौ सैया, अके दे जेबो नङा, नाथाय आइखौ लानानै बेफोरबायदि मानो बुङो? माने गुबुन रावजों बुङोबाबो जागौमोन लायो, नाथाय इमान बोरैबा राव बुंहरदो नोंथाङा। जोंबो रावखौ बिदि हेट खालामफेरा लोगोफोर, आरो जोंखौबो अन्नानै बिदि हेट दा खालामना। बिमा बिफाखौ लानानै बेफोरबायदि रावै बुंहरोबा गोसोआव दुखु मोनलायलाङो। रायनो गोसोब्लाबो गुबुन सोदोबखौ नागिरना मोना नामा? आरो एसेबां हेट खालामोथाय खालामो, नायस्रानोनो नाङा जोंनि भिडिअखौ। दाथ' आरो मा होनबावनो ना? दे अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायलांदो।
बन लाबोनायावनो एसे गोबाव जाबाय आंहाबो। हाबाब रानि नै हाव फैदो थाङा मोनसे। बाजै आङो बनखौनो लायनो थांदोंमोन एसे नै। आयौ हा हारसिं खस्थ'नो हा नोमफाखौ थांफिनबानो जायो बन लायनो। आफाखौथ' माथो होननो बाजै आं लायाबाथ' आरो बहा। ओमफ्राय बाजैयालाय बहा थांनो ओंखारदों? नैहाय आंबो हाथायावनो थांनो नागिरदोंमोन मोनालायसिगोनसो माथो। औ मोनानायाथ' मोनानोसै दे अब्ला बाजै थाब थांना फैदो। ओमफ्राय एसे लायना होफैबानो जायो बनफोरखौबो खस्थ' मोनथारोहाय आङो। न'आवनो माजोंथो ओंखाम संनो बनानो इसेबो गैयामोन। बेनोथ' नोमफाखौलाय आरो माथो बुंबावनो। दे अब्ला थांदो नोंबो आंबो थांना फैनोसै। दे बाजै। दाथ' आरो खस्थ'ब्लाबो बोरैथो गबावनो। न'आव फैबायबा हामसिगौ आफाया आरोथ' अखासो हाबावगोन ना मायोबा मानबाय थांनोसै आङो। ओंखाम संनो आन्था मोनबायदि आरो बनखौ सप्तासेसो लायनांनाय नंला। आफाया माथो दासिमबो न'आव सफैबावासै। ना दिनैबो जुमाय सोफैबावनो नामा बियो? मा खालामबावनो आफायाबो दाना बारानिफ्राय बारासो जुमाय लोंग्रा जालांबाय। आं बुंनायखौथ' आरो एसेबो खोनासङा। जानाय माइरंआबोथ' जोबसिगोनानो नाथाय आफाखौथ' बहा बुंबाबो। आंनो मायबा मोनसे खालामनांसिगोन दे आरो र'। बानलुआबोथ' गैयामोन आरो न'नि बारियावनो थाइनै थाइथामसो दंमोन बेखौनो खाहैनोसै आङो। आयै नों थांनायनिफ्रायनो आफाया बांसिननिफ्राय बांसिनसो जुमाय लोंग्रा जालांबाय। आं हाजासे बादा होयो अब्लाबो मानिनो नागिरा। आंबोथ' आरो मा खालामबावनो। र' बानलुखौनो नायग्रोनोसै आङो। हे साला न'आव फैब्लाथाय थांफिननो बास्रायो आंखौबाथाय। मानोथो थांनांगौ जाखो आब'? थाङाबाबो जायो दे। थाङाबाबोथ' आरो माथो खालामबावनो उफाय गैला दे आरो। ओइ हय आंनि बिनानावनि हाबायावसो थिगसे रंजानांगौ मोसानांगौ आंहा। दे जागोन दे आब'। नै ओमफ्राय आंहा थांनानै दा नोंसोरखौ गोसोखांबाय थानांसिगोन दायो। आंबोथ' ना आइयाथ' बुंनोनो नांला गोसोखांबाय थाखायो। ओमफ्राय आंहा फिसालाखौसो गोसोखांलायबाय नै। आंथ' मिन्थिबायना जुलि आबा साना एबार आंहा जेबो गिनांला दे आरो। देरग'नो हाबाय जेनथेनबाबो आंना गथ'आ ओरैनोबा। औ आब' राजायाथ' जेनथेनबाबो देरबाय। दा आरो रावनिबो नोजोर दानांथों आंनि फिसाखौ। जाय नोजोर लागायगोन मेगनखौनो एख्ल'गोनसो आं बाराखौबा। जेखियानो जाया मानो जिउआव जेसेबांखि प्रब्लेम फैया मानो आं आंनि आबा सनाखौ जेबो दुखु दोननो बायो। ओरैनो उन्दैनिफ्रायनो आलो आलो फेदेरबोनाय। दे उनफोराव आरो बिमाखौनो बेबायदि अनफिनथों राजाया जोंना। मानो अना जानो? आयो आंनि आबा सानसना। ओरैनो दासो जिउआव सुखु फैदों आगै आं आरो खोमानो गोसो गैलिया। बेबायदिनो मिनि खुसि थानो गोसो जायो आङो माने जेबो दुखु टेनसन गैयालासे आरोना। दे आब' बेबायदिनो मिनि खुसि थाबाय थानो हाथों आंनि आब' सनाया। गुमैयाबोथ' आरो अनखायोना। अननायालाय बिदिनोसै बेनालाय। अब्लाथ' सासेखौथ' गोसोखांनोबो हाया बियो। गोसोखांनायखौथ' आं माथो बुंबावनो गाव गावनि गोसोसो बेफोरलाय। जायखिजाया आंथ' माना खालामा जेबो बेफोरबायदि। मानो होनबा आंबो समान अननो सानोना बयखौबो। नाथाय आरो मालाय जेबो बिदि थांदोंनो सानलाबा। मोजांखौनो सानदों जे सानदों गुमैया। ओमफ्रायथ' र' नोंनि ड्रेसफोरा एसे रेडि खालामहोखानोसै। दे जाबाय थागोन बेफोरलाय उनफोराव। औ आरो देलायनायफोरनिया बेफोरखौबो जगार खालामखानोसै र'। आइयाबो सना दाहोनो थांदोंमोन मैया। औ दे खालामथों मा गोसो जायो। आब' ओमफ्रायथ' आंनाथ' हाबाया सिम्पोलबाबो जेबो नङा दे आरो। हे आरो नोंबो सिम्पोल खालामबायो नामा सोरबा? जोंहा इसानाबोथ' आरो
गावहानो गासैबो दंखाजोबो जोंबो मालाय जेबो खमि दोनगोन नामा दे नोंसिनि गोसो बायदि खालामबानो जाबाय अब्ला नै रायलायनाया बांद्रायबाय थुदो ओमफ्राय आइया माबा माबि आंनो हरफानो नागिरदोंमोन नायनोसै मा हरनो नागिरदों थुदो नै आइजुरि मैगं गोथां एसे लाव नै थाइनैसो आरो ना गोथांबो हरफाबाय एसे मासे गिदिरबो आरो अमा बेदर नै दाख्लैनो नोमथेला हासिथारनाय बेखौनो एसे दोन्दोंमोन आङो जोंनाथ' आरो जाबाय थानायानो जाखायो हा नोंखौ मालाबा फैबा हरनो सानखादोंमोन आङो दे आइ बेफोरखौनो लांसाबदो आरोथ' नों फैबानो हरखायो दा आङो न'आव जि मैगं दङ जाखिनि एसे बेखौनो आरो ओरैनो फैबायबो थानाय जाया बाब आयै ओमफ्राय इमान बुरजा हरथारनोसै नोंना दे जेबो नङा दे आइ लांफादो बेनाबाथाय बिदिनो आं फैबाथाय मा हरफागोन आरो दे हा जोंहाथ' आरो नै बिमा फिसा सानैल' जानाय हजों जमा जाहैदो न'नि मैगंफोरखौलाय हामाथो दे जागोन दे आयै अब्लालाय नङाबा माथो जुदि लांफादो जेबो नङा ओमफ्राय जावैसो दा बिदिबालाय जुदि आइखौ ससे दोनलांदो दे जागोन दे आयै दोनलांलायाबाबो जासिगौमोन आयै आंनो थांनो हाखायोमोन जेबो नङा दे हा दसेनो थांब्रबनायखौलाय माथो खाथियावलाय आंथ' आरो हरसे थानानै जानो लुबैदोंमोन माब्लाबा फैलायगोन नोंसाजोआ नै औ ना आयै आंबोथ' थालांजानो लुगैदोंमोन ना बेनोथ' दे माब्लाबा जावैसोजों मोजाङै फैफिनदो आबौ फिसौखौबो लानानै दे र' एसे नारजि थफ्लाबो दंमोन हरफाखानि आं फोरानखानायनो नांलामोन खोमा हायायै नाङा जायो नामा र' हरफाखानि आं ओरैनो माथो नोंलाय गोथाव मोनखायो नारजिखौ जानो जारलासो जागोनहाय आइजोंबो ओमफ्रायथ' नोंहा थांसैलाय औ इसान थाङाबा आरो गोगोम जाफैबावबायसो आं न'आव थेब्रेनो हे साला मोनानोबो जा खालामबावबायसो नै आङो माथो बिदिसो जानांगौ दा ओमफ्राय गिफ्ट बायनो होननाया र' दिनैथ' आरो हास्लाबनाय नंला जायखिजाया आं कल खालामनानै खिन्थागोन दे नोंनो दे नों सोलाबबा बुंहरबानो जाबाय नों बेफोरबायदि सारप्राइज होयोबाथ' आगैयाबो मार मोजां मोनगोन दे आरो जुदि आं माने हेपि दोननो नाजागोन आरो ना जुलिखौबो नाजाबानो जाबाय नै आरो नोंनि बेस्टियाबो नोंजों जेब्लायबो थाखागोन दा औ दे होमबालाय थुदो दोनलांदो आंखौ ससे दे बिदिबालाय ओंखारदो आइयाबो मा सोहैबावखोथाय र' नायगिरनांसिगोन आङो बिब'खौथ' मोनासै आरो ना जेबो नंला दे आरो अब्लाबो हेपि थानो नाजानोसै नाथाय फार्स्ट लाबाथ' नों थागोन ना जुदि बे जोनोमावथ' जानाय नंला आरो ना मालाय सोरांजोंनो हेपि दंबालाय बेबायदिनो खुसि लाखिबाय थादों इसोराबो नोंसोरखौ ओमफ्राय आंबोथ' आरो हेपि थानो नाजानोसै